राष्ट्रपति बिथाङा फैदों गतिके जोङो बिराद एक्साइटेड आरो जोङो बिराद माने मोजाङैनो बारहोहरनो थाखाय थाग थियारि खालामदों जोङो लुबैगोन आरो जों आसा खालामदों जे माने फैगौ 2 थारिखनि आगोल जोंनि गासैबो खामानियानो जाफुंजोबगोन आरोखि एक्साइटेड माने बिराद इन्टारेस्टिं गोसो होथावना कारण गिबि खेबनि थाखाय जोंनियाव भारतनि जि माने राष्ट्रपति बिथाङा फैनो साखाफारा लादों आरो जोङो बिटिआर नि हालामनि गासैबो रायजो राजायानो ज' जानानै बे बारनि जि बर' साहित्य सभा बेखौहाय मोनसे जोंनि जिउआव गोसोआव थाथावथाव जों हाबाफारि हिसाबै लादों आरो बेवहाय बिटिआर सरकाराबो गोग्गोम बाहागो लाफानानै खामानि मावगासिनो दङ मानोना बे खालि बर' साहित्य सभानिल' बाथ्रा फैयाखै बेवहाय गिबि खेबनि थाखाय जिहेतु बिटिआर हालामाव जोंहा राष्ट्रपति बिथाङा फैदों गतिके जोङो बिराद एक्साइटेड आरो जोङो बिराद माने मोजाङैनो बारहोहरनो थाखाय थाग थियारि खालामदों आरोखि बे गोरलैयैनो माने जाफुंगोन मानो होनबा दिनै 1000निबो बारा जोंनि खामानि मावग्राफ्रा मावगासिनो दङ गासिबो बिथिङावनो गावबा गावनि मोनसे बिभाग लानानै खामानि मावदों जोंनि डिपार्टमेन्टफ्राबो गासैबो डिपार्टमेन्टफ्रानो गावनि मोनसे एक्जिबिसन मोनसे बेयाव श' खालामनो बिटिआर सरकारा लादों गतिके जोङो लुबैगोन आरो जों आसा खालामदों जे माने फैगौ 2 थारिखनि आगोल जोंनि गासैबो खामानियानो जाफुंजोबगोन आरोखि बेवहाय नोंथांनि डिपार्टमेन्टनिफ्राय माबाफोर जोंबो फिसारि भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय बाय'फ्लक आरो बिदिनो भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय बिभिन्न जायगानिफ्राय लाबोनाय बोरमा माने बाहेरा देशनि बोरमा आरो मोसौ बेफोरबायदिखौ जों बेयाव श' खालामनायनि मोनसे सुबिदा लादों आरो एग्रिकालचार डिपार्टमेन्टआबो गावसोरनि जि हर्टिकालचार बा अन्य जि माने उइं साबजेक्ट दङ बेवहाय बिसोरबो गासैबो बाहागो लाफादों मथथे जोबोद समायना माने गोबां माने एक्साइटेड बे बारनि माने बर' साहित्य सभाया बेखायनो आङो बिटिआरनि गासैबो रायजो राजाखौ गावबा गावनि खामानिखौ दोनथ'नानैबाबो एथ'ग्राब गिदिर एक्साइटेड जोंनि हारिजों लोब्बा लाफानानै बिटिआरआ खुंनाय जि माने बर' साहित्य सभा तामुलपुराव जानो थांगासिनो दं बेवहाय जेन लैहोर फैनानै गावनि हाबा हिसाबै सानना लायो आरो